बेखौ मावफुंनो थाखाय बे समाव जोङो मावफुंनो थाखाय आवगायबाय। दा सार बिथांनो जोङो गिबियावनो जोङो आर'नाइजों बरायगोन। बेजों लोगोसे सार बिथांनो थाखाय जोङो इन्दि गस्ला गांसे रेडि खालामदों। जोंनि बोसोरारि जथुम्माजों लोब्बा लाखिनानै दिहुनजानाय समनि थान्दै जों खुगा लाइसि आरो एक्टिभिटिस मोनसे जोंनि बिजाब दङ बेखौ होनाय जागोन। आरो लोगोसे जोङो 20,000 रां मोनसे होनाय जागोन। साइटेसन थाखाबाय। दा बेखायनो आं गिबियावनो जोंनि जिल्ला सुनि मानगोनां आफादगिरि करिलास दैमारि मानगोनां बिथांखौ सार गेदेमा बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो खावलायहरबाय। आरो बे हाबाफारियाव जोंहा फोरदाना दैमारि ट्रास्टनि मानगोनां आफादगिरि गुदिराम बर' गाहाय नेहाथारि बिनु दैमारि बिथांमोना फैनांगौ। आरो जिहेतु मुंख्लं फोरदाना दैमारि बिथांनि आंगो अनजालि बिसि पुर्निमा दैमारि जोंनि गेजेराव दङ। बिथां गेदेमाखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो जोंनि मानगोनां बिटिआरनि इएम लोगोसे जोंनि बानजाय आफादगिरि मासिगिरि सार डक्टर निलोप स्वरगियारिखौ मेडाम पुर्निमा दैमारिखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायदों। Sir. जोंनि गेदेमा आलासि सार बिथांमोन आरो गासैबो जोंनि जौसां जिरायनाय गेदेमा सार नोंथांमोन आरो बे हाबायाव बाहागो लानो हानाय बे ओनसोलनि आरो गुबुन गुबुन ओनसोलनि मानगोनां सिबिजाथाव रायजो नोंथांमोन बे समाव दिनैनि 14थि फोरदाना दैमारि मुंख्लं फोरदाना दैमारि गोसोखां बान्थानि जि साइटेसन जि फरायनाय आं बेखौ बे समाव मासिगिरिनि फरायनाय लेखायै आङो फरायनो सानदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद गाहाय मावखुलि जोहोलाव बालिराम बर' हाउस जिल्ला उदालगुरि बिटिआर बड'लेण्ड पिन 784509 गायसननाय 1967 बरायनाय सिम प्रफेसर डक्टर फुरेन्द्र गयारी बिफा रुंसारि कृष्णकान्त गयारी बिमा मुस्लिमा दाबाथि गयारी गामि आहमाखा लाइजाम सोग्रा मासकुटि 782509 जिल्ला उदालगुरि बिटिआर आसाम मानाव गेदेर गिबियावनो आफादारि गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मुंख्लं फोरदाना दैमारि ट्रास्टआ जथायै 2009 मायथाइनिफ्राय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानानै बर' राव थुनलाइ गेलेमु हारिमु सोलोंथाइ समाज आरो गुबुन गुबुन बिथिङाव बेंनो रोङै खामानि मावनानै हारिनि आरो ओनसोलनि मुं लाखिबोनाय गेदेमा सुबुंफोरखौ बरायनाय आरो मान बावनायनि ओंथिजों मुंख्लं फोरदाना दैमारि गोसोखां बान्था बावहरबोदों। हे गेदेमा नोंथाङा बर' फिसा जानानै गावनि न'खर संसार जानायनि गिदिर बिबानखौ बानस'नानैब्लाबो सोलोंथाइ फोथाराव गोबां बिहोमा होबोगासिनो। सोलोंथाइनि गुदिखौ गावनि बिमा रावजोंनो लानानै बर' बिजोंनि सायाव गावखौ लोरबांथि सानाबालानो गोजौ सोलोंथाइ लानायजों लोगोसे गोलाव समनिफ्राय हायद्राबाद मिरु मुलुगसोलोंसालिनिफ्राय प्रफेसार महरै खामानि मावनाया जोबोरैनो बाख्नायथाव। सोलोंथाइ बिथिङाव 1999 मायथाइयाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय रांखान्थि आयदायाव एम.ए. फोजोबखांनानै बे आयदायावनो इन्दिरा गान्धी इन्स्टिटिउट अफ डेभेलपमेन्ट रिसर्चनिफ्राय एम.फिल खालामो आरो हायद्राबाद मिरु मुलुगसोलोंसालिनिफ्राय पि.एइच.डि. लायो। नोंथांनि सोलोंथाइ लानाया बेयावनो थाद'आखै। नोंथाङा UGC रमान फेल'शिप एन्ड पस्ट डक्टरेट रिसार्च वर्कखौ 2016 मायथाइयाव टेक्सास क्रिस्टियान इउनिभार्सिटि US.निफ्राय फोजोबनानै जौसे सोलोंथाइ लानाया जों बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो थुलुंगाथाव। हे गेदेमा नोंथांनि बे मावसोमनाया मावगोमाया सुबुं माहारिनि गेजेराव
जिउनि समफोराव सोलोंथाइ जौगाहोनाय आरो समाजारि जौगाथायनि खामानि मावलांबाय थानो हाथों। बे हास्थायना अरायबो मोजाङै दैदेनलांथों। बेखौनो आफा अबंलावरिनि सेराव आरज गाबनानै दिनैनि बे गोथार बुब्लियाव 2022 मायथाइनि 12थि मुंख्लं फुदुना दैमारि गोसोखां बान्थाखौ गोसो गोथारै बावहरनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथांनि फैनाय बान्था होनाय हाबाफारि होनाय फैनाय रायजो राजा नोंथांमोन आं फनिन्द्र गयारि दिनै आं गोसो खुसियै गोसो गोजोनै आजावनानै लाबाय बे 16थि मुंख्लं फोरदाना दैमारि गोसोखां बान्थाखौ आं दिनै जोबोद खुसि जोबोद गोजोनदों आं गावखौनो देरगानाय मोनदों बे बान्थाखौ मोननानै बे बान्था मोननायाव आं माखासे सुबुंखौ साबायखर बावनो लुबैदों बे बान्थाखौ मोननायाव आं माखासे सुबुंखौ साबायखर बावनो लुबैदों सिगाङावनो उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफाद आरो मुंख्लं फोरदाना दैमारि मेम'रियेल ट्रास्टनिसिम साबायखर बावबाय स्पेशल थेंक्स टु कर्नेलियास दैमारि प्रेसिडेन्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट आबसु बाबुल बर' जेनेरेल सेक्रेटारि उदालगुरि डिस्ट्रिक्ट आबसु आरो गासै बिबानगिरि बिथांमोननिसिम उदालगुरि डिस्ट्रिक्ट आबसुनिसिम मुंख्लं फोरदाना दैमारि मेम'रियेल ट्रास्टनि आफादगिरि बिथां कुन्तिराम बर' लेंखुरगिरि बिनोद दैमारि आरो गासै बिबानगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बिथां मुंख्लं फोरदाना दैमारिनि न'खरनि सुबुंनिसिमबो आंनि गाहाम हामलायनाय थाबाय बिथांनि आंगो बिसि पुर्निमा दैमारि फिसाजो माइनावस्रि दैमारि बिथांमोना गोजोनै जिउ दैदेननो हाथों मावनो लानाय थांखिफ्रा जाफुंलांबाय थाथों बेनो आंनि हास्थायनाय बिथां फोरदाना दैमारिनि जिउमाया आलो गोजोनै सोरगोआव थाहैनो हाथों मोजां मानसि महरै जोनोम मोनफिननो हाथों बेनो आंनि आनान गसाइनि सायाव आरज गाबनाय नोलोबारि दख'रा एबसुनिसिमबो जोबोद साबायखर थाबाय रिसेपसन कमिटिनिसिमबो